जोंखौ थाखा होना बहाय होनो बर'आ हेरे गालांजों र'आ दाउ गोसोमसो बियो बर' साननो मोजां गैयाब्ला खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना मोननै आपडेटनि सायाव दिनै भिडिअखौ नुनो मोनलायसिगोन नंगौ आङो मोननै आपडेटनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय मोनसेया जागोन जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि बागै जागोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गासैजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि रिंकी ब्रह्म गासैबो सिनायखायो आं नै दाखालिबो मोनसे भिडिअ होखाबाय स' बिनिनो आङो प्रब्लेमखौ सल्भ खालामखानानैसै प्रब्लेम माने बिथांनि रिंकी ब्रह्मनि साननैसो फेसबुकआव भाइरेल जादोंमोन मोनसे कारखौ लानानै बेखौनो आङो फोरमायनानैसै फार्स्टआवनो आपडेटआ मोननै जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायग्रो जोबजासिम नायालासिनो कमेन्ट खालामनो माबा खालामनाङा आरोना जोबजासिम नायनासो कमेन्ट खालाम दा आङो फार्स्टआवनो रिंकी बिथांनि भिडिअखौ जागायजेननोसै स' मोनसे कारखौ लानानै बेले बेजे फेसबुकआव गोबां मानसि दावराव खालामदोंमोन दा बे कारखौ लानानै रिंकी ब्रह्म सिस्टारा मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों माबा लिरनानै हरदों आरोना नोंथांमोननि सेराव आं एसे फरायनानै देखायनोसै नोंथांमोना स' भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामनो दाब्लाव आङो फरायजोबना होआ ससेल' फरायगोन नोंथांमोननि सेराव भिडिअ जोबोद गोलाव जागोन नङाब्ला नोंथांमोना फरायबानो जाबाय आङो स्क्रिनाव नोंथांमोननि सेराव होना होगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लादो ओमफ्राय बै सेकेन्डआव जोंहा बर'निनो बिटिआरनिनो सीएम प्रमद बर' सारनि बागै भिडिअखौ नुगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जाय क्लिपआव नुदोंना स' भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै फैदो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे पस्टखौ होफैनांगौ होनना सानाखैमोन मोनसे फिसा खोथानि थाखाय जे खायसे मानसि एसेबां गिदिर इस्युस खालामगोन बेखौ आं सानाखैमोन बेखेव बसुमतारियासो आंजों रायलायना आंनि कारखौ लांदोंमोन दसेनि थाखाय नोंथांमोननाव हेल्प होदो होननायखाय हरथ'दोंमोन आंनि काराव सोर पार्टिनि लिडारा गाखोना बेरायगोन आं बेसिमबो मिन्थिया आरो जाय बिथाङा गाखोगोन बेरायगोन बेखौबो आङो नमिनेशन खालिसो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों आंहा रावबो पार्टिनि लिडारजों सोमोन्दो गैया आरो खैथा पार्टि दं साबैसे लिडार दं आं बेसिमबो मिन्थिया खारन आं स्टडि खालामफेरा स' आंखौ पलिटिक्सआव इनभल्भ दा खालाम आंखौ आंनि जायगायाव थानो हो सानफ्रोमबो फुं बेला डिउटि मावना संनाय जानायावनो दिन बारलाङो आंहा आं लाजिखांबाय मानो जे जोंनि हारिनि खायसे मानसिफोरनि मेन्टेलिटिया एसेबां गोलैसोनाय बिना मिस्टेक सोरखौबा एसेबां गाज्रिसिम माबोरै लांनो हायो माया सैथो माया नंखाय बेखौ रावबो नायबिजिरा थ' नोंथांमोना नुखाबाय गोबां गोलाव लिरदों जोंहा मेडाम रिंकीया आं फरायजोबबा गोबां गोलाव जागोन भिडिअआ नोंथांमोना फरायजोबनो थाखाय आङो स्क्रिनाव होना होबाय फरायजोब आङो ससे फरायखाना देखायबाय नङा होनब्लाना ससे फरायना देखायबाय आङो गोबां गोलाव लिरदों आरोना दा फरायाबाबो नोंथांमोना मोनथिखाबाय आंनो ससे फरायना देखायबाय माने बे दावराव खालामबाय थानो होआखै रिंकी मेडामा नङाबा फायार होजागोन जाय बेफोरबायदि दावराव खालामबाय थायो जेबो पार्टिनि बाथ्रा बुङाखै जे पार्टिजों बे लोगो जानानै बेफोरबायदि कारखौ माबा हरदों बेफोरबायदिबो नङा न जोंहा नुनानै मोनथिखाबाय दा बेनोसै रिंकी मेडामनि माबाया थांबाय आपडेटआ आं मोननै आपडेट लाबोदोंमोन ओमफ्रायो दावराव खालामनो नांला जोंहा रिंकी मेडामनि माबाया बेयावनो पस्ट खालामना होबाय आरोना मियानो होदोंमोन आरोना पस्टखौ दा बे जाबाय दा मोनसे आपडेटआ जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' दा बिथांनि बागै मोनसे भिडिअ आं होनो सानदों आङो बेफोरबायदि पलिटिक्सनि ओमफ्राय माबानि आङो रावजोंबो एगेन्स्ट जाना भिडिअ बानायनो गोसोबो गैया आरो रावजोंबो लोगो जाना भिडिअबो बानायनो गोसो गैया आरो आं मालाबाबो पलिटिक्सनि बेफोरबायदि भिडिअ होफेरा दे अब्लाबो आं दिनै होनो सानदों जोंहा प्रमद बर' बिथाङा सारा बिथांनि बागै रायजो राजाफोरा मा मोजां खामानि मावदों मा मोजां खामानि मावाखै दाथ' इलेक्सननि दिन ना UPPL BPF सोर देरहागोन बेखौल' नेनानै दोङो मानसिफोरा रिजाल्टआ माला फैगोन मा जागोन मा मागोन बेफोरबायदि दावराव दावसि जागासिनो दोङो पलिटिक्स नालाय मोनसे हारिनाय देरहानो थाखाय मोनसे नङा मोनसे पार्टिया देरहाखागोन मोनसे नङा मोनसे पार्टिया मा जागोन गोग्लैखागोन बेफोरबायदि आरोना जाय मानसिया जायखौ पाब्लिकआसो देरहायो नालाय जे पाब्लिकआसो मानसिखौ राजा बानायो जे बे पाब्लिक नङाबा बिसोरो रावबो राजा जानो हाया दा
इलेक्शननि दिनाव बिसोरो पाब्लिकखौ आथिं खुंग्रिनो गोनां जायो ओमफ्रायो बिसोर देरहानायनि उनाव जोंनि पाब्लिकआ बिसोरखौ आथिं खुंग्रिनो गोनां जायो मानो होनबा पाब्लिकनि साय रावबो माबाया राजा जानो हाया पाब्लिकआसो गासैखौबो राजा खालामनो हायो दा पाब्लिकआ जायखौ मोजां मोनो बेखौसो भट होगोन बिसोर देरहागोन नङा होनब्ला लोगोफोर दा बेनो जाहैबाय पाब्लिकआनो इसोर बेनिखायनो पाब्लिकखौबो अराय सम सोरबा लिडारानो जा पाब्लिकखौबो जोङो आर'ज गाबनोसो गोनां जायो बिसोरो इलेक्शननि दिनाव नङा होनब्ला लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा खालामनो हागोन आंखौ बुंनायफोराव गोरोन्थि जादोंब्ला नायग्रोना लानोसै जोंहा प्रमद सारनिफ्राय मा बिबुंथि भिडिअ फैदों निउसाव आं जास्ट नाव नुनो मोन्दों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो दै नायग्रोना ला जोंखौ थाखा होना बहायबावोनोथ' दाउखौ सोमसोबयो बर' साननो मोजां गैयाब्ला दाउखौ सोमसोबयो बर' साननो मोजां गैयाब्ला अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया आङो जेबो पार्टिनि बागै आं बारा मोनथियाबो पार्टिनि बागै आं भिडिअबो लाबोआ मोनथियाबो नैबे भिडिअखौ आङो नुनानै एसे दुखु मोनदों मानो होनबा रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि आं खालामनाय नुदों आं साननैसो सिगाङावबो नुखादों बबेबा न' सेफायनाय जागा दखल खालामनाय जागानिफ्राय होखारहरनाय बेफोरथ' मोजां खामानि जायाखै आंनि बायदिब्ला न' माने मा बुंगोन दा जेरै मुस्लिमफोरखौ जोंहा आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुस्लिमफोरखौ एसे होखारनाय माबानाय जों खोनानो मोन्दों दा थिग बेफोरबायदिनो जों बर'फोरखौबो सानैसो बेफोरबायदि नुनो मोन्दों ना दाब दाब जायगानिफ्राय निजायनि हा पाट्टाफोरा बा नंगौना नङा सोरबा सोरबा बेफोरबायदिनो होखारजादों मा बुंबावनो दा आरोना आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया दोङो मानसि दोङो लिडारफोर दोङो जोंहा बर'निनो जाखांफुनाय गेदेर गेदेर लिडारफोर दङ बिसोरनो मावबाय थागोन खामानिखौ जों नायबाय थाग्रासोनलायना जोंबो जेबो मोनाखैबो बेफोरबायदि जायो आरोना आंबो जेबो मोनाखैबो नङा होनबा आंनि नामाव बिल्डिं मोनसे फैनाय मोनबा मोजां जागौमोन नङा होनबा लोगोफोर देरहानाय हिसाबै भट होनाय हिसाबै सोरबाफोर अनसायबायनानै होबाय बायोबा मोजां मोनगौमोन आरोना बे पार्टिया आंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों होननानै आंबो मोनसे बुंजागौमोन आरोना माने बे पार्टिनिफ्राय आं उमुक मोनदों माबा मोनदों होननानै आं बुंजागौमोन आरोना जुदि आं माबा मोनसे मोननाय मोनबा दा बेफोरबायदिनो आरोना दा बेनिखायनो आङो जेबो बुंनो गोसो गैया सोरबा देरहाबाय थागोन जोङो अके गासैजोंबो सोरबा देरहायो बेजोंनो अके दोङो सोरबा हारियो बेजोंबो जों अके दोङो आरोना लोगो दोङो जोंना रावजोंबो एगेन्स्ट गैया देरहानाय हारिनाया थाखायो बेफोरबायदि बेबो जुदि लुगैयोबा बेबो लुगैयोबा सानैबोथ' जायाना ना बेफोरबायदि आरोना दा बेनोसै लोगोफोर अब्ला नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना आंनो फोरमायहरब्लानो जाबाय जुदि पलिटिक्सनि भिडिअ लाबोनांगौब्ला आंनि नैबे चेनेलावथ' पलिटिक्सनि भिडिअ फैखाया माजे माजे पलिटिक्सनि भिडिअ लाबोगोन आं जुदि नांगौब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर
नाथाय आं एसे गुदि बिजौ नायग्रोना लानांगोन पलिटिक्सआ माबायदि भिडिअ लाबोनांगौ न' जानला मानलाबोथ' होनो हायाना पलिटिक्सनि भिडिअफोरखौ नङा होनबा लोगोफोर निउस नायनानैसो जोङो माबानो गोनां जायो बेनोसै आरोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर खबरफोरा मा नोंथांमोना बुंदो दुर्गा फुजाथ' मोनफैबायानो दुर्गा फुजानि नोंथांमोना मा प्लेनिं खालामखो फोरमायहरदो बबेयाव गिदिंनाय माबानाय गिदिंदो होननानै जानला मानला नङा दे बाइक साखावलाबायनाङा नङाबा एकदम खतमखा आरोना दा बेनोसै भिडिअ लाबोनायाथ' आंना लेटआनो जायो र' मानसिफोरा होग्रोजोबनानैसो आंना लेट जायो होमबा साननै सानथाम जालायलाङो आपडेट होनाया लेटेस्ट आपडेटखौनो आङो होनो हाया लेटेस्टफोरखौ मालाय गुबुन चेनेलावसो नुनो मोनो नोंथांमोना आंना समबो मोना जाहैबायना आंथ' जेबो खामानिबो मावा देसं अब्लाबो माने टाइम मोना जायो कन्टिनिउ फैगोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबा थाबैनो 1 लाख खालामना होबानो कन्टिनिउ फैसिगोन आरो अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन अब्ला बाय